जेब्ला नोंनि मानसिया नोंनिफ्राय गोजान जालांगोन अब्ला नों मा खालामगोन होननानै। अब्ला आं बुंदोंमोन गावनि मानसिया माब्लाबाबो गारनानै थाङा होननानै। जाय गारनानै थाङो बियो माब्लाबाबो गावनि जानो हाया होननानै। गावनि मानसिया सोलायलांब्ला अब्ला जोबोद खस्थ' मोनो। बेबो सिनायै बायदि खालामनो नाजाबाय थायो। गुबुना गारनानै थांब्लाबो गोसोआव एसेबां दुखु दाहा फैया। जेब्ला गावनि मानसिया गारनानै थागोन अब्ला गोसोआव ओरैबायदि दुखु खस्थ' फैयो बेखौ रावबो बुंनो हाया। रागा जोंनायखौ एसे खमाय, अब्लासो नोङो बे समाव बुजिगोन। जिउआव मानसिया थाङो आरो फैयो बेखौ गोसोआव लाखि, मानोना बियो गासिबो इसोरनि माया गोजाजोब।